दिनैनि समाव जोङो बेखौ गोग्गानानै बुंनो हायो रायजो-राजा नोंथांमोन मानोना बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि थाखायसो दिनै बर' जाथिया दिनैनि बे अबस्थायाव, दिनैनि बे लेभेलाव सफैनो हादों रायजो-राजा नोंथांमोन। दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बै समाव जोंनो लामा दिन्थियामोनब्ला, बर' हारिनो जुदि लामा दिन्थियामोनबा, दिनै बर' जाथिया मा अबस्थायाव जागौमोन, मा अबस्थायाव थागौमोन, माबायदि जागौमोन, दिनै बेखौ रावबो बुंस'नो हाया रायजो-राजा नोंथांमोन। मानोना बड'फानि जि सानस्रि आदर्श, सानथौ सानस्रि बे आदर्शआनो दिनै बर' जाथिखौ जौगानायाव बर' जाथिया जौगानायाव, बर' जाथिया मुलुगाव सिनायथि मोननायाव गोबां हेफाजाब आरो मदद खालामदों रायजो-राजा नोंथांमोन। बिनिखायनो बड'फानि जि सानस्रि आरो बे सानथौखौ जोंनि बर' जाथिया माब्लाबाबो बेखौ बावगारनो मोननाय नङा रायजो-राजा नोंथांमोन। सम सम नुनो मोनो जोङो राजखान्थिनि मुङाव बड'फानि सावगारि मुसुखाखौ माने बुफायलाबायनायफोरखौ जोङो नुनो मोनो। बेफोरो इनाय रायजो-राजा नोंथांमोन, बेफोरो हामा माने। दा जायनि सानथौ आरो सानस्रिनि गेजेरजों दिनै बर' जाथिया दिनैनि बे अबस्थासिम मोनफैबाय आरो दिनै बै बिथांनि जे बेसेनखौ दिनै माखासे माने दुस्तामि मानसिफोरा दिनै बुजिनो नाजाया आरो बुजिनायखौ जों नुनो मोना। बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना रायजो-राजा नोंथांमोन। बिनिखायनो जेब्लाबो जोङो गोसोखांनांगोन, बियो जोंनि थाखाय मोनसे जारिमिन, जाय समाव बर' जाथिया गुबुन हारिजों गादबजादोंमोन, नासयजादोंमोन, मुगैजादोंमोन, थगायजादोंमोन, नेवसिजादोंमोन। बै नेवसिजानाय, गादबजानाय, थगायजानाय बे बर' जाथिखौ गुबुन हारिनिफ्राय उदां खालामनो थाखाय रायजो-राजा नोंथांमोन, बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ सोमावसारदोंमोन रायजो-राजा नोंथांमोन, जांख्रिखांदोंमोन जे बर' जाथियाबो, बर' हारियाबो उदांस्रि मोननांगौ, नङा होमबा? गुबुननि आथिं सिङाव माब्लाबाबो थानो गोनांथि गैया। गावनि आथिङाव गावनो गसंथानो हानांगौ। बेखौ बिथाङा सिमां नुजेनदोंमोन रायजो-राजा नोंथांमोन। बिथाङा सानग्रोदोंमोन गुबुन हारिफ्रा जेरैबायदि गावनि आथिङाव गाव गसंनानै थानो हादों, थिग बेबायदिनो जोंनि बर' जाथियाबो गावनि आथिङाव गाव गसंनानै थानो हानांगौ, बे सानस्रिखौ सिमां नुदोंमोन। आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगौ बिथाङा सिमां नुदोंमोन रायजो-राजा नोंथांमोन। बिथाङा मोनसे मोन्थोरजों बिथाङा लिभ एन्ड लेट लिभ, थां आरो थांनानै था, बे मोन्थोरजों बिथाङा हारिखौ खौसेथि खालामदोंमोन रायजो-राजा नोंथांमोन। मानोना बड'फा उपेन्द्र नाथ बिथांनि मोनसे
रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाबाय मानोना दिनैनि साना जोबोद गोथार सान आरो पबित्र सान रायजो राजा नोंथांमोन। मानोना दिनैनि दिनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रुंसारि जादोंमोन रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं स्क्रिनाव मानोना जोंनि बिटिआरनि बारग'सि मानव गेदेर प्रमद बर' सार आरो लोगोसे गोबां लिडार दैदेनगिरिफोरा दिनैनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बिदाय होनाय जायगा थुलुंगाफुरि बेयाव बिबार बावदों आरो लोगोसे बेयाव नोंथांमोना नुनो हादों माने गुबुन गुबुन पार्टियाबो दोलोनि गासिबो बेयाव ज' जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन थैनायनि सिगां जोङो बेखौ साफ्रोमबो गोसोआव लाखिनांगोन मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा थैनायनि सिगां फंसे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायना गालांदों। मानोना बिथाङा बुंदोंमोन आंनि सोलेरा थैब्लाबो आंनि सान्थौ आदर्शआ माब्लाबा थैनानै थांनो मोननाय नङा। बेखौ साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरि मेलेमजिबि सान्थौगिरि बिजिरगिरि सुजुगिरि आरो सादारन रायजो राजा साफ्रोमबो माने फोथांनानै लाखिनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायलांदोंमोन। रायजो राजा नोंथांमोन मानोना बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखायनो दिनै बर' जाथिया दिनैनि बे अबस्थायाव मानोना बिथाङा जाय समाव बर' जाथिया गुबुन हारिजों गादबजादोंमोन नासयजादोंमोन सोबख'जादोंमोन थगायजादोंमोन नेवसिजादोंमोन आरो बै सोबख'जानाय गादब जानाय नासय जानायनिफ्राय बर' जाथिखौ उदां खालामनो थाखाय बिथाङा जांख्रिखांदोंमोन सोमावसारदोंमोन